बिसमुरि गौरां रेन्ज हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय। आयेननि बेरेखायै हाग्रानिफ्राय लाबोनाय सालबाथामनि आबुं गारिखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना सरलपारा उल्टापानिनि हाग्रा ओनसोल फारसेनिफ्राय हाग्रा गेजेरजों थांनाय हरनि 12 रिंगासो समाव गंसे टाटा आल्ट्रा ट्राक गारिजों लाबोबाय थानाय गोबां बिबांनि साल बाथामखौ गौरां रेन्जनि आइसि ललित बर'नि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया होसोनानै हमनो हायो। हमनो हानाय साल दंफांनि बेसेनखौ खमैबो 3 लाख रांनि होननानै मिथिहोयो आइसि ललित बर'आ। मैया जोंनि खबर मोननाय बायदि बे उल्टापानि सरलपारा बे जायगायाव दंफां लद जागोन होनना जों खोनादोंमोन। बेबायदिनो जों हरनि थिग 11टासोआव जों थांनानै हाग्रा सिङाव 2 नाम्बाराव जों एम्बुस खालामदोंमोन। थिग बे समावनो 12:30 जाबायमोन। बे समाव गारिया साहानिफ्राय खोला फैदों। हरनि बेनिफ्राय जों फैनायाव जों खिबु उन फैदोंमोन। फैनायाव गारिया लाखियाव जों दिग्लियावबो गेटखौ बन्द खालामस्लाबनो हायाखै। बिनि उनाव जों दिग्लि बारनायनि उनाव जों जोंनि प्रटेक्शन रेन्ज स्टाफखौ खबर होबाय आरो पुलिसखौ खबर होनानै बिथांमोना ओरै गामि सिंजों फैनानै नेशनेल हाइवेआव गाखोनानै थाङै आरो बेयावबो लाखिनो हायाखै। प्लास बेनिफ्राय जोंनि कारिगाव स्टाफखौ बुंनानै बे कारिगाव सारियालियाव जों गासै गारिखौ ब्लक खालामो। ब्लक खालामनायाव जों गारिखौ थाबथा होनो हायो। बेनिफ्राय बे थाबथानाय लोगो लोगो ड्राइभार आरो हेन्डेलमेना बे जायगायावनो खारो आरो बेनिफ्राय जों गारिखौ सिज खालामनो हादों। बेनिफ्राय लाबोदों आरो मानसिखौ जों मोननो हायाखिसै। गारि ब्लक जाबाय, एसे टाइम मोननानै बिसोर खारनो हादों आरो बे दंफाङा अलरेडि सरलपारा उल्टापानि दिग्लि BS रडनिफ्राय फैनाय जों हाग्रायाव लोगो मोनखादोंमोन आरो बेयाव गोबां सालानो मेक्सिमाम दं, नन साला एसे खम दं। बेखौ दा जों सिज खालामनानै जोंनि अफिसाव लाबोनाय जायो। बेसेबांसो बिबांनि जागोन बे? बेसेबांसो 4-5 CMनि गेजेराव जागोन। दासिम मेजारमेन्ट खालामनो हाथ'वाखै जों लेबारनि अभाबनि थाखाय। बेसेन हिसाबै हमबा बेसेबांसो? बेसेन हिसाबै हमोबा खमैबो 3 लाख 4 लाखसोनि दंफां जों मोननो हादों आरो। बहानि गारि नाम्बारखौ नायनानै S01 PC 2770 बे गारिनि बिगोमाखौ जों दासिम नायनाय जाथ'वाखै। जों DTO इनफरमेसन होगोन। इनफरमेसन होनायाव DTOनिफ्राय डिटेल्सखौ जों मोनगोन। हाग्रायाव नोंथांमोना एम्बुस खालामनाय समाव साबेसे सोद्रोमाफोर नुनो मोनो? जों बे हाग्रायाव थानाय समाव जोंनि गौरां रेन्जनि 7 स्टाफ दङमोन। बेनिफ्राय जायगा दंखायोमोन आरो जोंनि सर्स मथे जों थाहैदोंमोन आरो। दंफां दानग्राफोरखौ नुनो मोनाखै होनबा बे समाव? दंफां दानग्राखौ जों ड्राइभार आरो हेन्डेलमेन सानैल' नुदों, गारिखौल'। बेनिफ्राय आवगायबो आलादा गारि गंसे दंमोन, जों बेखौ नुनो मोनाखिसै। गारि नाम्बारखौबो मोनाखै आरो। गोबां बेबायदि बे सरलपारा उल्टापानि ओनसोल हाग्रा ओनसोलनिफ्राय गोबां दंफां नाजासेयावबो बन्द खालामनो हायाखै। मा बुंगोन बेनि सायाव? बे आंथ' मोनसे एसे गोख्रों मोनसे रावजों सोंखारिदों। मानो होनना बुङोबा जोंनि बे गौरां रेन्जनिफ्राय जायखिजाया दंफांजों लोब्बा थानाय सुबुं आरो वाइल्ड लाइफ एक्टिभिटिस जायफोरा इलिगेल एक्टिभिटिस दं बेफोरखौ जों नागारा आरो जों बिनि थाखाय स्ट्रं मोनसे डिउटि खालामगासिनो दं। गोजोनथाव खौरां! आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरि गांजेमा बाजारनि उल्टा फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।